sanania जों नेतागिरि ngani kok ya जों दाबो बोसकाङो सिनि दफानि बागै कास खालायनि जरा कास नीति खालायनि जरा आबो हायखो सांतिनि नरनि थानियो आसो कक गोबां सानानि बागै आं जरा नरनि नाहारग्लाक आं क जरा किसानि बिसिङानो आं कक सानानि बागै चाइटकनाय कक अबसे ताकुते बुहुचं आनो सिगां सानाय रक गोबां मा काहाम काहाम कक साइथांका नांमानि कक साइथांका o jaga जों अबसिबनो आं सानानि मुचङो जों गेट टिप्रालेन आबो माननाय दे निसिन जदि न बका बिसिन सोंगिना खांखाय आंले होनो गेट टिप्रान आबो मानसिनाय आबो तेकेबो कासुइ मानिया तामनि बागै गके सारा त्रिपुरा थाइन गुरिनाय जेताबो जत जागानो बरं जत जागानो दल दल खाइनाय ताबो जतनो बोबाग्रानि बिसिन तिक्लाय थानसा क्लाय ताबो चबा क्लायनि बागै जत खा फानसतन लायजाक आबोनि बागै सिनि गेट टिप्रान आबो माननाय न आबो तेकेबो कासुइ मानिया आबो तिनि सिनि जों साराय ना सिदिन आं नन थानि सानानि मुचङो तेरो जों सानानि मुचङो जों ताबो गोबां बर कक साइ दङ गेट टिप्रान लाक आबो बाइके नाय सिनि बिचिङो गोबां बर आबो बाइके कक सोंनि दङ हे दिबा दिनै आं सानानि मुचङो मियावनो कायसा बेलायके वाना मासिंसा मियाव कायसा जे बर आसुक सालरमै थाइजों जे सानाय रगनि आकनो नांचिया मा साफिनाय आसुक सालरमै दफानि बागै सिनि तिप्रासा दफानि बागै हाना फियगनानि बागै जे सावा खायथानाय मियावके आं मबाइल नुबानि ताम नुखांगे ओ सिनि बरमुनां सार रविन्द्र सामान्य सुमुइतो मानसियो सान केनरसि मानके विदेशी मियावको नुका बाजी ताम सबायजाक आरे ताम खाबो नि मोबाइल नायनोबा पाताल गैयानि मुखां नुगो नोंगा ताम खाओ जे विदेशी मानवन आबोनि कुनो सालाय मुं पान्दारा दा खायतां खानि बेलेके वाना सुका उलकस खायनाय बा ताम सानि खायनाय बा जिने बरम गोनां जे पाताल गैया ताबो त्रिपुरा हसिने वाइस प्रेसिडेंट का बीजेपी नि निसाव आरि ताबो बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट अबसे बाजी ताम दामाने सिं त्रिपुरा यावखना हानि आंखौ अनसो गिदोंमोन बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट अबसे ताबो बाजी ताम सावलाय थांनायो आं सानानि मुचङो आमाहाय वाइस प्रेसिडेंट आमाहाय गोबां प्रेसिडेंट ननो रेफानो निति प्रासा याव यकनो आबसे न सिगां वानसो ग्रादि आजे बर मिया बाजी ताम सावलाय नां साना मुचङो हे दिबा जों नुखाब्ले ओ 70 बोसोर 72 बोसोर जों ताम नुखा ओ आश्रम बारि आमचाइनिनो गोबां मन्त्रिनि थांगा ए अगर बाबुनि सिमि चेंगै सिनि मेबर कुमार जमा तेसा ओ आमचाइनिनो तिनि मन्त्रिनि थांगा तिनि बर ताम खायमांका आं साया जे बर बनि बखाओ ति प्रासारबो मायाक्रे आंगा कक सानन थांया पिया बर खायमाया बर कासुजागो बर ति प्रासानि बागै कक साराया साकागन बर नासु थाइ कमान किरजा माने बागै बर साराय न्यांगो तिनि आबोनि बागै आं सावो पाताल कन्या जतिनो स्टेट वाइस प्रेसिडेंट फनो मन्त्रि फनो ति प्रासानि गुम खायमाया तुमुंनो सों अगेड तिप्रेन माय आंगाके ति प्रासानि बागै ति प्रासानि बिमान कुरो दिना फनो मुक्तोंया आबसे सराय कक सानने मुचुं आंके आबोनि बागै ताकुते बुगुचं जों ताबो आसो गोबां कक सानन जराया जों ताबो बसकाङो सिनि बुबाग्राजे साइतमनि कक आबोनो सिमि जों खानालायनाय जों खुनजबाय खानावै बोखाओ जों आबोनो दालायनाय हैसे तामनि बेके जों 72 बोसोर जों तामुनुखाबा जों तामुनुखा आं जागा प्राय जागान मासाओ गोबां मा अग्ररगो गोबां मा बरनो नुखांगा मासाओ बाक्सा बर ताबो किसु जागाओ तामुनि वानसुलाय दंखाय जों मीटिंग थांगे आंखाय ओ माहि पान्दारगो थांगे आंखाय जोंनो मुंसा मानिरक रेगलाक जोंनो बसकां रगो बर खमदो फैगेनखाय नग मांगलाक लामा रिगलाक पुखरी खुरी रिगलाक वाक मासा मांगलाक नै ताबो सिन बर आबो हायखो जों वानजुलाय तंलायखौ आं तिनि बरनि बागै साना मुचङो जदिनो जों आमाहाय मानिनि बागैनो जदिनो हिमि दंखाय नरति प्रामता खायनो नांया नरति प्रामतानो बुबाग्रान लगिरा नांया जों सिपिएम खाय तमन खामो बीजेपी ने खाय तमन खामो आंगाबो साना मुचङो जों आबाहाय माने जीवन मानि फैका 70 बोसोर रिया हन्यां रेखा केबनो चाकरी रेखा केबनो नग रेखा पियाबाति प्रासा सय मोथांथारनि आमाहाय लामा बर तुबिदार फैमांगा जोंनो ना कांग्रेस रैमांखा ना बीजेपी रैमांखा आबोसे काहामके वानसुनानि जरा ताकुते बुगुचं जों मा वानसुनाय हायचे जों हायनो मीटिंग फायदि निके मीटिंग थांगो बेसिमेंया आं मुइतो मानो सिनि लाइबो मारो जों किसा सेरिने गोसों साइमनो आगिनि दिनो तामं गासिनि बर जों खानाका सिनि दाबरा जों खौ खानाका ताम खालायगांगा प्रो एक समय विदेशी आगमन चाय इनि जों खालायलाका हे दिबा गोबां बर
bujiyaw na hina tangi na Agartala tangi chirigiyo o khwayo tangi chiriglayo kintu athos aboni meaning saimia aboni gurutto tamo bo saimia abon presung tamo laika GMP khaileka शांति सम्प्रति चाय हेदियो शांति सम्प्रति चाय पहाड़ी बांगली बाई बाई आमा के गोबांमा जरावा जोंनो थुङि फैगे किन्तु अथच सामने बगे लाबुङि दं आबुसुर सिनि बर वान सुना रंलिया तिनि पामा हैनो तिनि बु तिनि साक जराबो गोबां बर आबा हेके वान सुगिनाय ओ माने खनैनो वान सुगै ओ चिकन मिकन माने मानथै सतैनो मानसु वान सुगिनाय ताबो सिनि बर आमा के थंजाङि दङ फेयाबा कबिता माबो साइमा लालिया जों बजागा थांगासिनो बर' यक्सिनाय बजागा थांगासिनो प्रसार पियक जाक्सिनाय आबोनोखे वानसुक सिनाय लिया सिन बर' बेलेखे वान आमाय जों जागा जागा थांगे दाबा बरनो मा सानानि खलायो